खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांग्रोनानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों पीएम किसाननि 22थि किस्तिनि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन, एनएसपिनि एसटि स्कलारशिप फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन, आं बेफोरनि बागै नोंथांमोननिसिम माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों। मानो होनोबा नोंथांमोना आंनिसिम गोबां सोंहरो, जायफोर नोंथांमोना आबादारिफोर, जायफोर नोंथांमोना पीएम किसाननि जे फैसा मोननो हागासिनो दं, नोंथांमोना माने सोंहरगासिनो दं आरो नैबे पीएम किसाननि 22थि किस्तिनि फैसाखौ माब्ला मोननो हागोन होननानै। आरो बेनिफ्राय जायफोर नोंथांमोना फरायसाफोर, जायफोर नोंथांमोना नैबे एसटि स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामना दोनदों, दा नोंथांमोनाबो सोंहरबाय थायो नैबे एसटि स्कलारशिप फैसाखौ माब्ला मोनगोन, बिनि बागै एसे आपडेट हरनानै। दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों। बयबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय। दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम दानिया मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय, नोंथांमोना गिबियावनो गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो। आं नोंथांमोननिसिम गिबियावनो नैबे पीएम किसाननि 22थि किस्तिनि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागौ बादि आं बेखौनो खोन्थाहरनोसै। अबयसे आं नोंथांमोननिसिम बेखौथ' सिगांनिफ्रायनो बुंहरबाय थादों, फेब्रुवारि मासावनो नोंथांमोना मोननो हागोन होननानै। फेब्रुवारिनि जोबथा सप्तायाव नोंथांमोना मोननायनि गोबां चान्सआ दङ। आरो जुदि मोनथाराबाबो नैबे फेब्रुवारि मासाव जेनेबा सोथाराबाबो मार्चनि गिबि सप्तायाव नोंथांमोना पीएम किसाननि 22थि किस्तिनि फैसाखौ मोननो हागोन होननानै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरबाय थानाय जादों। आरो आं नोंथांमोननिसिम दिनैबो नैबे बाथ्राखौनो बुंहरबावनाय जाबाय। दा बेनिफ्राय मोनसे गोनांथार आपडेटआ बेसो जाहैबाय, जोंहा दासान्दि एसे दावराव जागासिनो दङ। जोंनि नैबे आसामावल' दावराव जायाखै दे, जोंनि नैबे आसामनि बाहेरावबो, जेरै बिहारानो जा बायदि बायदि जोंनि नैबे भारतनि रायजोफोराव नैबे जायफोर पीएम किसाननि फैसा मोनगासिनो दं, दा नोंथांमोना बेखौ मिथिनानै माने एसे माबा खालामदों आरो, जेनेबा फार्मार आइडि खालामनांगौ बेखौ मिथिनानै मानसिफोरा एसे कुइसन खालामगासिनो दङ। दा बेखौ नोंथांमोना नायगोना नायाखै, खौरां बिजोङाव नोंथांमोना नुगोना नुवाखै दाय, नाथायबा नैबे फार्मार आइडि खालामनायनि सायावनो दायो स्टेट गभर्नमेन्टनिसिम माने गोबाङानो कुइसन खालामनायाव दा जोंहा रायजो सरकारफ्रा दायो बेखौ क्लेरिफिकेसन खालामना होनाय जाबाय। फार्मार आइडिया कम्पालसरि नंथ'आनो, जायफोर नोंथांमोना दायो पीएम किसाननि जोहै फैसा मोननो हागासिनो दं नोंथांमोननि थाखाय। नाथायबा जायफोर नोंथांमोना दायो पीएम किसाननि थाखाय एप्लाइ खालामनो नागिरदों, दा नोंथांमोननि थाखायसो बेयो कम्पालसरि जाहैबाय नैबे फार्मार आइडि खालामनाया। दा बेखौ नोंथांमोना गासिबो मिथिना मोनबाय जानांगौ। दा जेनेबा दाथ' कम्पालसरि जाथ'वाखै, जायफोर नोंथांमोना पीएम किसाननि जोहै दायो फैसाखौ मोननो हागासिनो दं नोंथांमोननि थाखाय। नाथायबा दा जेनेबा ओरैबायदि बेखौनो खालामखाबाय जेला, जायफोर नोंथांमोना गोदान दायो पीएम किसाननि थाखाय एप्लाइ खालामनो नागिरदों, दा नोंथांमोननिसिम बेखौ कम्पालसरि खालामना होबाय, फार्मार आइडिखौ नोंथांमोना खालामथारनांगौ। दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना दायो पीएम किसाननि जे फैसा मोननो हागासिनो दङ, नोंथांमोननिसिमबोथ' बेखौ कम्पालसरि खालामनो हागोनखा एसे उनाव। दा बेनिखायनो नोंथांमोना गासिबो दायो फार्मार आइडिखौ खालामना लाखायोबा मोजां जागोन होननानै आं बेखौ नोंथांमोननिसिम बुंहरो। उनाव जुदि कम्पालसरि खालामना होयोबा हथादैनो, अब्ला नोंथांमोना एसे खामानि मावनायाव उसुबिदा जागोन। दा बेनिखायनो दा कम्पालसरि नङाबाबो जायफोर नोंथांमोना पीएम किसाननि जे फैसा मोननो हागासिनो दंखायो, नोंथांमोना फार्मार आइडिखौ गिबियावनो बानायना लाग्रोखाबानो जाबाय, जाहाथे उनाव जेबो उसुबिदा जाया पीएम किसाननि फैसा मोननायाव। दा बिनि थाखायनो जोंहा गुबुन गुबुन रायजोआव दायो दावराव जागासिनो दङ। स्टेट गभर्नमेन्टखौ माने एसे नारसिनगासिनो दं आरो मानि थाखाय बेबायदि खालामदों होननानै अपोजिसन पार्टिफ्राबो। दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ। पीएम किसाननि फैसा बारायनायाथ' आं नोंथांमोननिसिम दाख्लैनो खौरांखौ हरबायमोन। बिहारनियाबो मालाय 3000 जाबाय, मास मोनब्रैजों बिथांमोना 3000 फैसा मोनो, राजस्थाननियाबो मोनो, गासिबो माने बांसिन बिजेपिया बबे बबे रायजोआव माने सखा खालामदों, बेहाय बांसिनख्रुइ माने पीएम किसाननि फैसाखौ बारायजोब्बाय। जोंनि नैबे आसामाव बारायाखै, बिनिफ्राय माखासे स्टेटआव जोंहा बारायाखै। नाथायबा जोंहा नै आसामाव इलेक्सन जानो थांगासिनो दं नालाय, दा बेनिखायनो जोंनि नैबे आसामनियाबो पीएम किसाननि फैसा बारायगोन। नोंथांमोना टेनसन लानो नाङा, एसे समखौल' नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय। दा बेनिफ्राय नैबे दानिया फैदो एसटि स्कलारशिप फैसा सोनाया। दाथ' नोंथांमोननिया फाइनाल भेरिफाइडआथ' जाबाय, सोरनियाबा पेमेन्ट सेन्ड टु पिएफएमएस बेबादिबो जाबाय। नाथायबा बेसेबां स्कलारशिप फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन, बेखौ जोंहा एनएल लिरनानै दोनदों, माने बिथांमोना डिसाइड खालामथ'वाखै नोंथांमोना बेसेबां स्कलारशिप फैसाखौ हरगोन। दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना बेखौसो दायो मिथिना मोननो लुबैदों, नोंथांमोना नैबे एसटि स्कलारशिप फैसाखौ माब्ला मोननो हागोन। जायफोर नोंथांमोना 2024-25 एकाडेमिक सिजनाव एप्लाइ खालामनाय, जायफोर माने 2023-24 एकाडेमिक सिजनाव एप्लाइ खालामनाय, दा नोंथांमोनाबो गोबां बुंहरदों आरो जोंबो दासिमबो स्कलारशिप फैसाखौ मोननो हायाखै होननानै। दा जिखियानो जाया मानो जायफोर नोंथांमोना पेमेन्ट सेन्ड टु पिएफएमएस जाबायबा नोंथांमोनाथ' मोननो हासिगोन, बारा गोबाव नोंथांमोना नेनो नांला। नैबे फेब्रुवारि मासावनो नोंथांमोना मोननायनि गोबां चान्सआ दङ। फेब्रुवारि मासाव मोनथाराबाबो मार्च मासाव नोंथांमोना मोनगोनखौ आसा लाबानो जाबाय। नाथायबा बे एसे साननो गोनां दायो बाथ्रा जानानै फैदों। जेनेबा
नोंथांमोना थांनाय बोसोरावबो मार्च मासावनो मोननो हाखादोंमोन नैबे एसटि स्कलारशिप फैसाखौ दा बिनिखायनो बे मार्च मासाव जोंहा नैबे आसामनि एमएलए नि इलेक्सना जानो थांगासिनो दं जायनि थाखाय जोंहा एमसिसि नांगोन दा बे एमसिसि नांनाय समाव स्टेट गभर्नमेन्टआ बेखौ सोयोबाथ' एसे जारला जाहैगोन दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरनाय जादों आरो मोनोबा नोंथांमोना एसटि स्कलारशिप फैसाखौ मार्च मासाव मोननायनिथ' गोबां चान्सआ दङमोन नाथायबा नैबे फेब्रुवारि मासाव नोंथांमोना मोनगोनखौनो आसा लाबानो जाबाय मानो होनोबा एमसिसिआ जोंहा फेब्रुवारिनि जोबनाय सप्ताहालागै नांगोनखौ जों मिथिना मोननाय जादों दा जिखियानो जाया जुदि मार्चआव नाङो ना फेब्रुवारि मासाव नाङो जायखिजाया नोंथांमोना एसटि स्कलारशिप फैसाखौ नैबे फेब्रुवारि मार्च बे मास मोननैनि बिथोराव नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय जोंहा दिनै फेब्रुवारिनि 10 थारिख जाखाबायनोसै आरो बारा गोबाव सम गैला नोंथांमोना मोनोबा नैबे मास मोननैनि बिथोराव नोंथांमोना एसटि स्कलारशिपनि प्रि मेट्रिकआनो जा पस्ट मेट्रिकआनो जा फ्रेशआनो जा रिनुवेलानो जा नोंथांमोना मोननो हागोन अबयसे नोंथांमोनाथ' नैबे थांनाय बोसोर 2025 नि नभेम्बर डिसेम्बर मासावनो नोंथांमोना स्कलारशिप फैसाखौ मोननांगौमोन नाथायबा मा होनो दा सिस्टेमाव जेरैबायदि सोलिदों बेबादिनो थांनो नांगोन रुल बादिथ' सोलिखायाखैनोसै बिथांमोना फैसा सोनायाव नोंथांमोना नभेम्बर डिसेम्बर मासाव मोननांगौआ नै नोंथांमोना दिनैसिमबो मोननो हायाखै दा बेखौलाय मा बाथ्रा बुंबावनो दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना एसे नेलायना थादो नोंथांमोना मोनगोन जेबो टेनसन लानो नाङा नोंथांमोना फेब्रुवारि मास बे मास मोननैनि गेजेराव मोनगोनखौ नोंथांमोना आसा लाबानो जाबाय जायफोर नोंथांमोननि एप्लिकेशना दायो पेमेन्ट सेन्ड टु पेमेन्ट जाखाबायबाथ' नोंथांमोना जेबो टेनसन लानो नाङा नोंथांमोननि बे बेंकआल'सो रेजेक्ट खालामनो नाङा बेंकआ रेजेक्ट खालामबा हले नोंथांमोना फैसाखौ मोननो हानाय नङा दा बेखौ नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय दा नोंथांमोना गावबा गावनि स्टेटासखौ नायनानै भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय नोंथांमोना पेमेन्ट सेन्ड टु पेमेन्ट जागोना जायाखै आरो सोरनियाबा दायो फाइनाल भेरिफाइ जाबाय दा बेनिखायनो फाइनाल भेरिफाइ जानाय नोंथांमोननियाबो पेमेन्ट सेन्ड टु पेमेन्टसिम जानो थाखाय बारा गोबाव सम नांला नोंथांमोननियाबो पेमेन्ट सेन्ड टु पेमेन्टआ एसे उनावनो जानो थांगासिनो दङ नोंथांमोना एसे साननैसोल' दैजोखौ हमबावबानो जाबाय दा बिनिफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखादों जोंहा दिनै फेब्रुवारिनि 10 थारिख दा दिनै मानि फैसाखौ सोगोन होननानै जोंहा भारत आसाम सरकारा बुंदोंमोन नैबे चिफ मिनिस्टार जीवन प्रेरणा स्किमनि जोंहा फैसाखौ सोगोन होननानै बुंनाय जादोंमोन एबा बाथ्राखौ हरदोंमोन दा बिनि फैसाखौ बिथांमोना एसे उनाव सोना हरसिगोन बायदि खोमा दा बिनि बागै आं नोंथांमोननिसिम एसे उनाव भिडिअखौ लाबोगोन नोंथांमोना एसे नेनानै थाबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम मोजाङै खोन्थाहरगोन जेनेबा माबायदि सोना हरदों बोरै मोनगोन ना मोनाखै दा बेफोरनि आपडेटखौ मोननो थाखाय चेनेलाव नोंथांमोना आपडेट थाबाय थाबानो जाबाय दा बेखिनिखौनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबनोबो शेयार खालामना होबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों।